खुलुमबाय गोजोन फुंबिलि बयनिसिमबो गिबियावनो दैमारि बड' निउस चेनेलनिफ्राय नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोनाय जाबाय। दिनै आं गोदान भिडिअ लानानै फैलायबाय। मिजिंथियो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांगोन। थांनायनि 2020 मायथाइनि 27 जानुवारि सानखालि एनडिएफबि मोनब्रै फेक्सन दुलाराय बर' फरायसा आफाद, इउबिपिअ आफाद आरो आसाम सोरखारजों लोगोसे भारत सोरखारनि गेजेराव बर'नि थामथि गोजोन बिटिआर गोरोबथाया जादोंमोन, जेराव भारतनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा 2024 मायथाइनि सिगांनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ मावफुंजोबना होनो थाखाय खोथा होदोंमोन। नाथाय फैयै फैयै दिनै 2024 मायथाइया सफैनोसै। गेजेराव दान मोनसेल' दंसै, थेवब्लाबो बिटिआर दफानि माखासे गिदिर गोबां दफाफोरा मावफुंजायाखै एबा खायफा गोनांथार दफाफोरखौ मावनो थाखाय आखायावनो लायाखै। बेफोरबादि थासारिखौ लानानै दुलाराय बर' फरायसा आफादा सिगाङाव खोथा होबोखानाय लेखायै गोदान दिल्लीयाव मिरु सोरखारजों बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ लानानै सावरायनो थाखाय एबसु आरो इउबिपिअ आफादा जयै मैया गोदान दिल्लीनि साहा ब्लकआव सावरायहैदोंमोन। बे सावरायलायनायाव मिरु सोरखारनिफ्राय गोजौ थाखोनि अफिसारफोर, सा सानजा रायजोनि बिबानाव थानाय एमएचएनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष गयाल आरो बिटिआरनिफ्राय प्रिन्सिपाल सेक्रेटारि आकाशदीपजों लोगोसे इउबिपिअ आरो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन आरो मिरु सोरखारनो गोसोखांलायबो गथायनाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खौरां बिजोङाव बुङो दि 2023 मायथाइया आथिखालाव गेजेराव दान मोनसेल'सैब्लाबो मिरुनि नखर मन्त्रि अमित शाह बिथाङा बिटिआरनि आद्रा थाबावनाय दफाफोरखौ फैगौ 2024 मायथाइनि सिगांनो मावफुंजोबनो खोथा होनायनि सायाव एबसुआ दाबो फोथायनाय दंथ'यो होननानै बुङो बिथाङा। जुदि मिरु सोरखारा बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ समसिमानि गेजेरावनो मावफुंजोबना होनो हायाब्ला गोख्रों राहा लानो गोनां जागोन होननानैबो बुङो बिथाङा। मैयानि बे सावरायमेलखौ सा सानजा रायजोनि बिबानाव थानाय एमएचएनि एडिशनेल सेक्रेटारि पियुष गयाल बिथाङा मासि लानानै दैदेनदोंमोन। आसाम सोरखारनि प्राज्ञान भारती बिथांखिनि गेजेरजों डक्टर बानिकान्त काकतिनि रोंगौथि बान्था महरै 2023 मायथाइनि हायार सेकेन्डारि आनजादाव 60 जौखोन्दोनि बांसिन नम्बर लानानै सेथि मासियाव उथ्रिसार जानो हानाय सा 471 फरायसुलिफोरनो आरो 75 जौखोन्दोनि बांसिन नम्बर लानानै उथ्रिसार जानो हानाय सा 51 फरायसुलाफोरनो कक्राझार जिल्लानि गासै सा 522 जननो फरायसुलिफोरनो स्कुटि रानदों बिटिआर सोरखारा। कक्राझार बिगियान फरायसालिमानि अडिट'रियामनि नब्लाङाव मैया बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर', एमएलए लरेन्स इस्लारि आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा रेवरेवा नार्जारी, कक्राझार जिल्ला बेंगिरि प्रदीप कुमार देविनि आरो सोलोंथाइ बिफाननि डाइरेक्टर जगदीश प्रसाद बिथांमोननि नुजाथिनायाव फरायसाफोरनो स्कुटिखौ राननानै होयो। बाक्सा जिल्लानि सालबारि महकुमानि सिङाव थानाय सिमलायाव मिरु बिपिएफ हान्जानि 83थि मिरु मावफुं मेल खुंनाया मैया जानानै थाङो। बिपिएफ हान्जानि मैया जालांनाय मावफुं मेलाव बिपिएफनि आफादगिरि हाग्रामा महिलारि, बारग' मन्त्रि प्रमिला रानी ब्रह्म, रेहन दैमारि, एमएलए दुर्गादास बर', बिटिसिनि बारग' लेङाइ खुंगिरि खाम्फा बरगयारी बिथांमोनजों लोगोसे हान्जानि गासै दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे हाबाफारियावनो सपागुरि बियाबनि बारग' एमएलए तिजेन बसुमतारी आरो तामुलपुर बिधान सभा बियाबनि एमएलए इमानुएल मुसाहारि बिथांमोनजों लोगोसे गुबुन गुबुन हान्जानि सा 271 जन दैदेनगिरि आरो गोबां सोद्रोमाफोरा बिपिएफ हान्जायाव हाबो। गुबुन फारसेथिंजाय जाखांफुनाय लाइमोनफोराबो बिटिसिआव सिगांनि बायदि जा मोन्थाइ दंमोन बेखौ लाबोफिननो थाखाय आरो बर' हारिनि मोजां खामानि मावनायाव बिपिएफ हान्जाखौ मदद होगोन होनना खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायनायजों लोगोसे बिपिएफ हान्जायाव जइन जाबाय होननानै बुंदों लाइमोन सिख्लासाफोरा। बे हाबाफारियावनो बाहागो लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा खौरां बिजोङाव फोरमायो दि फैगौ लकसभा बिसायख'थियाव बिपिएफ दोलोआ हारसिङैनो बिटिसिनि मोननै बियाबाव कक्राझार आरो दरं उदालगुरियाव बिजाथि होनानै गेलेगोन आरो बिपिएफ दोलोआनो मोन्नैबो बियाबाव देरहानानै दिल्लीनि केबिनेटआव मोनसे मिनिस्टारनि मासि लागोन होननानै बुङो। फैगौ लकसभा बिसायख'थिनि थाखाय बिपिएफ दोलोआ जेरैबो थाग थियारि जाखाबाय आरो थाबैनो दोलोजों सावरायनानै मोन्नैबो
गासैबो बियाबनि थाखाय बिजाथिखौ फोसावनानै होनाय जागोन होननानै फोरमायो बिथाङा। बेजों लोगोसे बिथाङा बुंबावनाय बादिब्ला इउपिपिएल दोलो आरो बिजेपि दोलोनिफ्राय सानैसो एमसिएलएफोराबो बिपिएफ दोलोआव हाबनो थाखाय सावरायगासिनो दं होननानैबो बुङो बिथाङा। बर' हारिनि थाखाय आरोबाव गोजोनथाव आरो गोग्गाथाव रादाब। सासे बर' फिसाया REX कर्मवीर चक्र बान्था मोननो हादों। बिथाङानो जाहैबाय उदालगुरि जिल्लानि मैहुरसा बर'। बिथाङानो REX कर्मवीर चक्र बान्था मोननो हादों। थांनाय 25 नबेम्बरनिफ्राय 27 नबेम्बरसिम हारियानानि फरिदाबादाव थानाय सिनियर फरायसालियाव REX कनक्लेव हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो इउनाइटेड नेशननि हेफाजाबजों इन्टारनेशनेल कनफेडारेशन अफ NGOs नि बानजायनायावनो खुंनाय जादोंमोन आरो बे REX कनक्लेव हाबाफारियावनो बर'नि फिसा मैहुरसा बर'खौ REX कर्मवीर चक्र बान्था 2023 आरो 2024 जों मान बावनाय जादोंमोन। जोबोद बाख्नायजाथाव दि बर' माहारिनि गेजेरावनो मैहुरसा बर'आ गिबिसिन REX कर्मवीर चक्र बान्था मोननो हानाय सासेल' बर' सुबुं। मुलुगनाङैनो नोगोरारि बान्था मोनगिरि मैहुरसा बर'आ थांनाय 10 बोसोरनिफ्रायनो सोलोंथाइनि बिथिङाव गोख्रों खामानि मावबोगासिनो दङ। बोसोरफ्रोमबो खना खनला ओनसोलनिफ्राय गोरिब थाखोनि सा 30 जन फरायसाफोरखौ बेसेन लायाजासे सायख'नानै बेसेन लायाजासे 12 थाखोसिम सोलोंथाइ होयो बिथाङा। बेजों लोगोसे मैहुरसा बर' बिथाङा गावखौ बावसोमनानै गोजौ हारि जौगाथायनि थाखाय गोख्रों खामानि मावबोगासिनो दङ। बिथांनि बेबादि गावखौ बावसोमना मोनसे समाजारि जांख्रिथायनि खामानि मावनायनि थाखाय REX कर्मवीर चक्र बान्थाजों मान बावनाय जादों। आथिखालाव गोबां बर' फिसाफोरा बायदि बिथिङाव देरहानानै बान्था लाबोनो हानायजों लोगोसे बर' हारिखौ गोग्गा होनो हाहोदों आरो गोजोन होदों। थिग बेबादिनो दासान्दि सोलिबाय थानाय दिल्ली प्रिमियार लीगआव बर' हारिनि सासे गोख्रों जाखांफुनाय लाइमोन जोलुर गेलेगिरि गोगोमसार गयारिया गावनि गेलेनायखौ गोख्रोङै गेलेगासिनो। क'क्राझार जिल्लानि गोगोमसार गयारिया दासान्दि दिल्ली FC हानजानि जानानै दिल्ली प्रिमियार लीगआव गोख्रोङै गेलेनायखौ नुनो मोनगासिनो दङ। दिल्ली प्रिमियार लीगनि गेलेनाय गुबुन मोनसेबाव खेलायाव दिल्ली FC हानजानि जानानै गोगोमसार गयारिया हारसिङैनो मोननै गलखौ सोनो हादों। गिबि हाल्फ टाइमआव गलसे आरो नैथि हाल्फ टाइमआव गलसे गासै मोननै गलनि गेजेरजों दिल्ली FC हानजाया रेन्जार्स SC हानजानि हेंथायै देरहानो हादों। मख'नो गोनांदि गोगोमसार गयारिनि गेलेनायखौ थांनाय सेफ चेम्पियनशिपनि गेलेनायावबो गोख्रोङै गेलेनायखौ नुनो मोननाय जादोंमोन आरो बेबादिनो दायो गोगोमसार गयारिया गेलेनायखौ गोख्रोंसिन खालामनो हाबावदों। थारैनो गोगोमसार गयारिनि जोलुर गेलेनाय बादायलायनायाव बेबादि जाफुंसारबाय थानायखौ नुनानै नोजोर होयोब्ला आरोबाव गोख्रोंसिन गेलेनानै इयुनाव भारतनि फुटबल हानजानि सासे स्ट्राइकार जानो हागोनखौ मिजिंथिदों रायजोफोरा। गावखुंथायारि ओनसोलनि सासे मावफुं सोद्रोमा थामहिनबा EMखौ पुलिस बिफाना एरेस्ट खालामबाय। कमतापुर गावखुंथायारि ओनसोलनि EM हिम राजबंशी बिथांखौ महाराष्ट्र पुलिस बिफाना एरेस्ट खालामदों। बिथांखौ बारकलायाव थानाय बिथांनि थाग्रा न'निफ्रायनो महाराष्ट्र पुलिस बिफाना हमनानै लाना थांदों होननानै मिन्थिना मोन्दों। नाथाय बिथांखौ मा जाहोननि थाखाय महाराष्ट्र पुलिसआ आसामाव फैनानै हमनानै लांदों दासिम रोखा खौरां मोननो हानाय जाथ'वाखै। फैगौ 2024 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि दुंब्रुद बारहावाया बारफुबाय थानाय समावनो BPF दोलोनिफ्राय मोनसे गिदिर फोसावनाय। 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय BPF दोलोनि जानानै फैगौ बिसायख'थियाव MP मासिनि थाखाय आगुनि BTCनि बारग' गाहाय खाम्फा बरगयारी बिथाङा गावखौनो BPF दोलोनिफ्राय बिजाथि जागोन होननानै खौरां बिजोंनि गेजेरजों फोसावनानै रोखा खालामनानै होबाय। बिथाङा बुंनाय बादिब्ला थाबैनो BPF दोलोआ CWC सावरायमेल लानानै बिथांखौनो 5 नं क'क्राझार लकसभा बियाबनिफ्राय MP मासिनि थाखाय बिजाथि महरै फोसावना होगोन होननानै बुंदों। 59 बोसोर हाथियार दैनानै सा-सानजा भारतआव हाथियारजों बिग्रायखांग्रा फिन आरोबाव मोनसे UNLF एबा इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्ट आफादनि गोजोन गोरोबथा। दिनैनि समाव हाथियारजों सोमावसारनाया गनायजाथाव नङा।
बे लेखायैनो सा सानजा भारतनि हाथियार लाग्रा इउएनएलएफ हानजाया भारत सोरखारजों सावरायलायनायनि गेजेरजों गोदानै गोजोन गोरोबथा खालामबाय। गोबाव समनिफ्रायनो हाथियारजों सोमावसारग्रा मणिपुर रायजोनि हाथियार लाग्रा इउएनएलएफ हानजाया मिरु सोरखारजों सावरायलायनानै गोजोन गोरोबथा खालामनायखौ थारैनो नुनो मोनबाय। फोरमायनाया गोनांदि बावैसो सिगां मणिपुर रायजोआव मेइतेइ आरो कुकी बे मोननै हारिनि गेजेराव गिख्रंथाव हिंसायारि अर जोंलायनाया जानानै थांदोंमोन। दा बेनि गेजेरावनो थांनाय सानाव गोजोनखौ हास्थायनानै इउनाइटेड नेशनेल लिबारेशन फ्रन्ट हानजायाबो गोदान दिल्लीयाव गोजोन गोरोबथा खालामो। मख'नो गोनांदि मणिपुर रायजोखौ सभारेन एबा सुप्रिम पावार आरो ससियलिस्ट खालामनांगौनि थांखिजों थांनाय 1964 मायथाइनि 24 नबेम्बर खालाराव जोनोम मोननाय मणिपुरनि इउएनएलएफ आफादा थामहिनबा 59 बोसोर हाथियारजों सोमावसारनायनि उनाव गोजोनखौ हास्थायनानै बे गोजोन गोरोबथाखौ खालामो। नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार, कमेन्ट आरो साबस्क्राइब खालामनानै होदो। एसेनोसै, गोजोन्थों।